हेलो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय हेपि दिवाली खेबसेबाव नोंथांमोननिसिम दिनैहाय आंनि भिडिअआ माने लास्ट सेकेन्ड डेनि दिवाली सेलेब्रेसन जागोन फार्स्टनिखौथ' आं आगारनो मोनाखिसै ओरैनो जास्ट सिम्पोलै जोंहानि न'खराव माबायदियै दिवाली सेलेब्रेट खालामो बेखौहायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन फैदो बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै दायो आङो साथि सावगासिनो नोंथांमोना नुगासिनो दंखायो आङो सिगाङावनो गासिबो खुन्दुं आरिफोरखौ ओमफ्राय जेवारि थावारिफोरखौ होनानै दोनखादोंमोन ओमफ्राय दा अरल' लगायबाय आरो ओमफ्राय नै दायो सावहैनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना नै आंना साथि होनायानो मोनाद्रायलायबाय एसे माने आङो भिडिअखौ खालामनो ना खालामा जादोंमोन आरो ओमफ्राय खालामबाय फार्स्ट दिनावहायनो आङो मोनसे बिराद मोजाङै भिडिअखौ खालामदोंमोन आरो शुट खालामदोंमोन ओमफ्राय गासिबो क्लिपआनो डिलिट जानानैहाय आं आगारनो हायाखिसै आरो दा बेखौनो नोंथांमोना आंनि सेकेन्ड डेनि सेलेब्रेट खालामनायखौनो नायलांदो जानो हागौ नोंथांमोना खोनाखांबाय माने एक्सुवेलि दीपावली बा दिवालीखौ मानि थाखाय सेलेब्रेट खालामो बेखौ माने भगबान श्री रामनि थाखायनो माने मेनलि फार्स्ट सेलेब्रेटआ माने श्री रामनिफ्रायनो स्टार्टिं जागायदों होननानै खोनादों आरो बिथाङा जेब्ला अयध्यानिफ्राय 14 बोसोर 14 बोसोर बियो बनबास खाथिनो थांदोंमोन नालाय बियो गावजों लोगोसे सीता आरो लक्ष्मणखौबो लांफादोंमोन बेनिफ्राय बिसोरो जेब्ला 14 बोसोरनि उनाव जेब्ला न'आवहाय फैफिनदोंमोन अब्ला बे अयध्यानि रायजोफोरा बिथांखौ माने वेलकाम खालामनाय फावै बेबायदि आलारि बाथि सावदोंमोन आरो जेरैथिंबो ओमफ्राय बिसोरो बिराद खुसि जादोंमोन बिसोरो बिदि सेलेब्रेट खालामनायनिफ्रायनो माने बिदि दीपावलीया बा दिवालीया फार्स्ट टाइम जोनोम जादोंमोन होननानै बिदि मोनथिदों आरो बयबो मिथियो जानो हागौ मबाइलफ्राव सार्च खालामनानै नायबाबो बिनि सोमोन्दै बेनोआनो फैयो आरो बेखौनो मोनो बांसिनानो फार्स्टलि माने दिवाली सेलेब्रेसना बे श्रीरामनिफ्रायनो फैनाय आरोखि माने जोनोम जानाय ओमफ्राय बिनि अनगायैबो आइ बिमा माइनाव बा लक्ष्मी माताखौ फुजिनायनि नामावबो बेखौ फालिनाय जायो आरो कार्तिक अमाबैसानि दिन आरो बेयो कार्तिक अमाबैसायावनो स्पेसियेल माने बेखौ दीपावलीखौ फालियो आरो बेफोर बाथ्राफोरा बेसेबां सैथो बेसेबां नंखाय बेखौथ' जोङो मिथिला अब्लाबो जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो बेखौ फालिबोयो हिसाबै फालिबाय आरो बोसोरफ्रोमबो फालिखायो बेखौ बयहाबो नै थालिर बमा सावबाय जोंहा जेबोखौथ' गावनो हाखाया बमाफोरखौ गियो नै बेफोरखौनो सावसाबबाय आरो ओरैनो फुलजारिफोरखौनो नोंथांमोना मा मा बमा सावदों आंनो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय थावा दसेनो जोबो ओंखायनो आं लुनानै होबाय आरो नै थाव जोबनायखौ खेबसे बारा गोबाव दोनखाया आरो ओरैनो मोनायावबो 8टासिमल'थ' नङा जेनेबा 9टा 9:30 बेफोरसिम थाबानो जाबाय आरो नै जोंहा बिमानै बमा गावनो नागिरबाय फुलजारिसो बमायाबो ओमफ्राय दिवालीखौहाय बा दीपावलीखौहाय फेस्टिभेल अफ लाइट्स जेनेबा बर'आव सोरांनि फोरबो होननानैबो बुङो बेखौ बे बाथ्राखौबो बयबो मिथिखायो आरो अब्लाबो आङो एसेबां मानि दीपावली बा दिवालीनि सोमोन्दै बुंनाय हिसाबै बेखौबो एड खालामफाबाय आरो आंनि भिडिअआवहाय दिवाली दिनबाथाय जेरैथिंबो बयनावबो बमा गावनायनि सोदोबानोसै आरो जोंहा ओमफ्राय नै सोदोब गैयैसो
सोदोब गैयि बमा। दङमोन इलाय इलाय ओइ दे फट'खौ दाननि या ayo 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 no जोदोब्बायसो Good. नुहुरानो खोमसि मा होनो बिजानैजों बिमानैजों नुवानो जोंथिं लाबो हेपि दिवाली गाइस हेपि दिवाली फुलजारिखौसो सावो जोंहा Thank you so much बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों एन्जय खालामदों होननानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो हेपि दिवाली बाय बाय